गिबि गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बाक्सा जिल्लानि बरमा आबसु अफिसाव बड'सा डान्स एकाडेमियाव सिरसं थियेटार आरो बड'सा डान्स एकाडेमिया जहै लोगो नांनानै 10 साननि एक्टिंनि वर्कशप खुंनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। बेयो 17 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम जागोन। बेयाव फोरोंगिरि महरै थागोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर डिरेक्टर जेसास खेरखातारि आरो नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनि फोरोंगिरि रबिजिता गगৈ, चिल्ड्रेन थियेटार एक्सपार्ट कैलाश दास आरो बलिउडनि एक्टर बर'नि बे एक्टर जयन्त नार्जारी आरो बर' फिल्म इन्डास्ट्रिनिनो डिरेक्टर माइकेल मुसाहारिमोना। आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय फिसखौ बांद्राय लानाय जायाखै। 10 सानाव 1500 ल'। आरो बाक्सा बरमानि गोजाननि सोरबा जुदि क्लास लाफैनो गोसो, बेनि थाखाय जोङो थाफैनायनिबो सुबिदा खालामनाय जादों। गोसो गुदुंफोरा होनाय नाम्बाराव कल खालामनानै खौरां लाहरनो हासिगौ। गोजोन्थों।